हेलो लोगोफोर दिनै आंनि बार्थडे सेलिब्रेशन खालामनो नागिरदों दिनै 18 इयार कमप्लिट जाबाय आं बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर डेक'रेशन खालामनाया सार मिलन दहाय फुंनिफ्रायनो सिलाय खामानि मावबाय इंलिस बे मानसिया बेखौ खालामजोबनाय बियो बेबो बिथाङा बिराद हेल्प होफैबाय आंखौ थेंक इउ स' माच बेनि थाखाय केक साबसे बारा बुरजा होनाङा केन्डेल सावा केन्डेल सावला बाथि सावबाय दे होनदो आंनि जेकेटखौ इलाय बे खुनियानो जायोब्रा नों बुंदोंनालाय बुंदो सोर बुङो गावसो बुंगोन बुंदोब्रा दिनै 18 बोसोर जाबाय माबा माबि होननानै सयथाबाराव थांनायसै रोङा दे बुंदो दे बिरसना दिनै 18 बोसोर फुरा जाबाय दिनैनिफ्राय Happy birthday to you. Happy birthday to Wilson. Happy birthday to you. Happy birthday. Ang kuya. Nah. Ahun. Nah. Ya, nggak nangkep. Masih. Jangan. Logoफोर जाबाय नै जागासिनो बिथांमोना जागोन ना सोर जानो जाबाय Pasang sa bayonet sa
जाखांबाय सारिथायाव ओंखारनानै बिस' मावनो हायोमोन होनबाय थाबाय बिथाङाबो दिनै आंखौ बिराद हेफाजाब होबाय सोरमोनलाय बियो मिलन सोर मोनदोंमोनथाय आखायाव लादों दे नै दे बिरसनाबो लाखिखादो ना मेथाइ जाबाय जानोसै दा ने जाबाय जाबाय र' खेबनो दे आंनो मादो माबा मोनसे जुनि नङाबा माबा फाग्लानाय दानो आं जानोबोसै ना जानायखौ सिन मोनायावसो नायनांगौ रासुलिया मिस्टियाव गैलालाय उन्दुनांगौ आंलाय बे गैयाबा जानोबा नै मिलन केमेरा हमगासिनो एबार नांगौ मानि मोनसिगोन आरो बिमाया बे प्लास्टिकआ मोजां नुवाखै मेथाइ जाखांबाय फिजौसिबाव हा बे बले आंखौ दे जों लाबोदों लाबोनाय ओमफ्राय आंखौ जों भिडिअ खालामगासिनो नामा आयौ बेखौ गासैबो खाजोब्बाय नाखौ गैयाबो नै दे जानो मोजां मोनगोन र' सौखा जागोन ना जागोन सौखा जानाय जोबो जायो बेखौबो दा जायो थारिनसो दा नायनोबा थारिन जायो दा थारिन जाया ओइ मा जाबाय थारिन गैफोर बे थारिन जायो मा जाबाय थाखो हाय फैजादों आयंबो आबैबो नै आबैया जोंना आबैया सिख्लाथार माबा सोंनो नागिरदों मा होनोमोनलाय फट'क दहाय खेबनो गेले फोथारलाय दे लालाय सानैबो लागोन दे नै बादिनो एसे इन्जय खालामनो नागिरबाय बिथांमोना जाबाय औ नै आं लोगोफोर फैबावबाय सानै बे दैसा बियो बिक्रम माबायदि थुजानांगौ नै बिथांमोना फोथा माबा जाजोबो मोनाखै आबैना गैया नागिन रानि जाबाय हिन्जाव लानाय गोजा गासिबो बार्डेनि एसे इन्जय खालामबाय आरो दा इन्टारेस्ट जादों माबा ललिपप होला फैलाबायबाय जों ओंखाम जानो नागिरबाय रायलायबाय नों सल' गैयै सल' सखायाव माबा स्पिड खालामना हो सल' होबा मादै मा सामस सामसआ थोसेयाव दंमोनदां दालिया ओरैबायदि गोथाव जायो ना ना दे खेबदे बिसनि हाबा जाफैदोंमोन ना बालाव रावखौबो नाया रावखौबो नाया जाखायो आङो आंबो जागोन दे बिराद गोसोम गबखौ जा फायदो जालाय बानलुखौ गबसो जालाय आं बानलु हरस' फैयाखै जा हायाबा बोरा भिडिअ देखायनो थाखाय जागोन र' जोंहा फैगोन ना मागोनसै माबागोन बेस' जिगोन आलुबो बानलु गोथां नुवाखै होनबा आलु जाबाय आंबा बांद्राय बानलु गोथां जाजाया नोंलै जाफेरबायाखैनो जों खनसे आङो सारा खालामजानाया जेबो नङा आं भिडिअ जानोसो मोजां मोनखायो गोथाव जि जोंखौ माबा मा होनोमोनलाय जेनेबा एकदम जादों जोंखौ फट' लाग्रा खेलेनानै जायोना जोंबो बहा बेरदों ओमफ्राय